हेल' गाइस खोनागोना खोनायाखैथाय आवाजखौ इभिनिं जाबाय आरोना ओमफ्राय जों मोनसे जायगायावहाय बेरायनो थांनो नागिरदों बे जायगानि मुङानो जाबाय दा खिथागोन र' ओमफ्राय आंजों लोगोसे अनेक मानसि दं आरो आं दानो खिथाजोबनो हानाय नङा मानोना दाबो ओंखाराखै रुम सिङाव दंलाजोबो मानसिफोरा सोरबाबा दासो दुगैगासिनो खिन्थु आंहा एडभान्स रेडि जाखालायबाय आरोना ओइ साहा लोंनो नागिरदों हनै मालाय ब्लग भिडिअ'आव हगारगोन आं थ' बिदिबा नोंथांमोनहा नायलांबाय थाल' बारा इन्ट्रेस्ट जानाय नङालै भिडिअ'आ जा बेरायनो थांसैलाय गारि दिहुनबाय मामाया ओमफ्राय जोंना राइड अफ ब्रादार फैलायबाय नै ओइ ओंखार ओरैजा सिस्टार बहाय थांगोन दे माबा मा जायगामोनलाय बावखुंग्रिथिं थांगोन नो ओमफ्राय आंथ' मिथिया जों बेयाव फट' लागोन नै कलेजाव जोंनि कलेजाव बेनो आरोना जोंनि कलेजा राइडआव बहाय थांनो नागिरदों नोंलाय मोसादैगौ नोंफा मोसादैगौ हाबलां सिङाव आयै दाख्लै बे सिगारा होदों नामा गाखोबाय होलांसै आखाइ साजोब्बाय आंना नै बे थांनाया माबा नायगोन दानदों आंनासो फुङाव थाङो जाबाय दा मोदानासै बै गया हरलाय मामे I'm ready सानफ्रामबो बेरायनायल' एगजाम जोबहां जाबायना साननैल'सो एगजामा जोंना ओंखायनो दिनै होलांसै 29आवसो दं हेन्डसाम बय हनै जोंना दुखु जादों बेकग्राउन्ड मिउजिकजों बे जाबाय जोंनि खोदोमथला माइनावफुरि हाबग्रा लामा होनबावदो नामा नै बेनो नै मामा दं नैबे मामा बेखौ मा होनो मामि रेडि मोसानो थांसिगोनलाय मालाय मादैया सानाव नै बेलासिबाय बरिया मोजां दहायथ' अखा हाबाय थादोंमोन सानाव ओमफ्राय नै लास नुजोब्बाय naयै जायाब्ला lu mari gerai selalu kisela datang sana gubernur rau harimu ku bojok nan lara no Japanese no Chinese only for what healing voice no Chinese सानखौ बरिया नुदों हाजो जायगा ओइ साउन्डआव खमाय गाना बिगुर ब्लग भिडिअ'आव जाला आहा कपिराइट फैजोबसिगोन गासिबो कपिराइटआ फैयासै आरो दालाय फैया जाया माथो दा बिदियावहाय भिउसफ्राबो जाया डाउन जाजोबो माबोरै माथो जाना जेबो जायाखै ओंखायसो फैसा हाबगासिनो दा लख' कपिराइट फैबाथाय जाया चान्स गैया मालायनि गाना खैथाखौ दा नोंलाय गासिबो जों गारिखौ बावनो दोननांदोंब्रा हाजो गाखोफैबा नैबाय भुटान रायजोनि नारें खमला बारि एडभान्स फैखाबाय जोंहा बैसागुनि बावखुंग्रियाव नै बावखुंग्रि थांगासिनो बावखुंग्रि लामा नारें खमला बारि
बिथिं नेट नांखाया हाजो मोनबाय हनै भुटान हाजो नङा बावखुंग्रि हाजोसो मा मोनाबायलै बेलासिबाय रायजोफोर बारा मोजां नुनाय नंला बे बुस्थुआ बावखुंग्रि फाइनालि बावखुंग्रि बैसागुनि एडभान्स गाखोफैबाय जोंहा गाइसमोन गाखोआलै एथ' गोजौ गाखोनो हाला मोनाबाय गाखोआ बेरायफैदों मोनाबाय न'आवलाय गाखोजागोन मोखांसिम थांसै मोखांजों बावखुंग्रि हाजो गाखोग्रा मोखांजों होलांसै हनै हाजोआ खाथि मोनथारबाय माथो सैमाया आजिखालि गियान गोनां जाजोब्बाय मिथिगौ फाइनालि किं बियो खेंथार रायजोफोर दा बावखुंग्रिनि लकेसन नै फाइनालि बावखुंग्रि हाजो बरियालै हाजो थिखिनायाव गाखोनानै नाहरबाबो नुहुरा आरो जेखौ नुहुरा फैनानै खुसिबाव लाजाखाला माबायदि मोनदों दे फाइनालि जोङो सफैबाय बावखुंग्रि हाजो र' जों भिडिअ बानायनो दसे 1 मिनिट भिडिअ होगोन आं थेवबो मानिया नै जोंना मामाया फट' खेबनो थिनगासिनो आंखौ र' फट' लाग्रोनि गाइस दसे ओरै फैलाय खाथियाव स' गाइस बरिया बेकग्राउन्ड नायलाय डिस्टार्ब खालामबाय थायोलै बे बारा खाथियाव फैनाङा पागल मोखांखौ खाथियाव नुयो माने बेगाव नायदो बावखुंग्रि हाजोना बे इभिनिं टाइमावहाय फैयोबा माने बरिया फ्रेश बाराहाय थान्दाल' नांखायो फाग्लासो हाजो जिं नालाय माथो बुंनो आरो बरिया बेखौनोसै थ' हेल' रायजोफोर माबोरै खुवा नुजोब्बाय जालालै भिडिअआ थ' बुहुद बेरायबाय माने जिरायबाय टाइम पास ओरैनो बार जाबाय ओमफ्राय दाथ' सानबो हाबनो नागिरबाय ना ओमफ्राय जोङो दा दसे थानानै थांफिनसै बोथोराथ' अखा हादोंमोन दहाय सानावथ' ओमफ्राय दा बरिया नै खुवासो नुजोब्बाय माथो खुवा खुबाय हाजोआव गुफुर फुरला नुजोब्बाय ओमफ्राय दा जों थांनोसै बुहुद गोबाव जाबाय बेयाव मा होननो आरो दहायनिफ्रायनो दं 4:00 फैदोंमोन दां गाइस ओमफ्राय सफैदोंमोन आरो बाव 3:30 बिदिनो 4:00 जानोसैमोन ओमफ्राय जों दायो थांनो ओंखारफिनबाय ओइ दाबो जाया नामा थ'द' थांसै बुहुद बाबाय रिल्स बानायफैदों आरो ना नि थांसै बाबाय ने आजां फट' खेबबाय नङा हिसाबानो गैला दिनै मामा आरोना नै बिसोर साथामा दासिमबो फट'बो थोआ भिडिअबो थोआ नै नुदों आखलफोर बे माबा जारलासो मोनबाय आङो थ' एबार बैसागुआव सोर फैयो गाइस कमेन्ट खालामना खिथाहरलाय नै डेन्जार साइज जानानै दं नै ओरै हाजो ओमफ्राय ओरैथिं आं मिथियालै नोरैथिंजाय हाजो गाखोग्रामोन नामा ओरैजों थांनो गाखोग्रा
नै जाय फैयो कमेन्ट खालामहर लोगो मोनगोन बैसागुआव गाइस नै जायगाया बरिया क्लिन वाह थ' गाइस बाय बाय बावखुंग्रि दिनैनि थाखाय थाथ'लायदोलाय थ' गाखोद' होमबा जों थांफिनसै गाइस न' फारसे ना माथो होनो भिडिअआ बारा इन्ट्रेस्ट जायासैलै दिनै आदै इंगा दावलां एसे गारि नां थ' बाय बाय बावखुंग्रि हाजो जों होमबा न' फारसे थांग्रोसै